मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलोंनाय मावथांखि। आरो बे मावथांखिखौ लानानैनो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय 2023 बिथांमोना दिनै सिलबारि अनजालि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनदों। आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बिजनि दख'रा एबसु आरो बेंटल दख'रा एबसुनि गेजेराव जागायजेनदों। आरो बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आंखौ बेखेवनो लिंहरदोंमोन आरो हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो जे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां, आरो बिथांनि आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि लादोंमोन, बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज, जायखौ जोङो बर'आव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि। आरो बेखौ लानानैनो गेलेनायनि बिथिङावबो बर'फोरखौ बुहुमनि बिखायाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जोङो 13 बोसोर बैसोसिमनि गेलेनायखौ जोङो बादायहोदों। नाथाय जोंनि जिल्ला आफादफ्रा गोदोनिफ्रायनो बेखौ मावबोबाय थादोंमोन, नाथाय सेन्ट्रेल हिसाबै जों थांनाय बोसोराव सेथि हिसाबै लादों, देग्लाय नैथि जागोन आरो चिरां जिल्लाया देग्लाय थामथि जादों। आरो जोंनि थांखिया बेनो जे जोङो गेलेनायनि बिथिङाव बर'फोरखौ जौगाहोनांगौब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फाउन्डेसना थिग जानांगोन। बिनि थाखायनो जोङो जोंनि उन्दै उन्दै जायफ्रा 13 बोसोर बैसोसिमनि बिथांमोनखौ जों गेलेनायनि गेजेरजोंनो साखा फारा खालामनानै जोंनि बर' हारिखौबो गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' आफादा मावथांखि मोनसे लादों। आरो मोनसे बाथ्राया गोजोननानै फोरमायनो नागिरदों आङो, देग्लायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनाया जिल्ला आफादफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बादायलायनायनि उनाव जाय जिल्ला आफादा चेम्पियन जागोन, बे जिल्ला आफादा अल आसाम फुटबल फेडारेसननि आन्डार 13 मुंख्लं सुजित नार्जारि बिथांमोना बादायहैयो। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो थोंजोङै मोनसे टिमा गेलेनो मोननायनि खाबुखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा एबार थामथि खेबनि थाखाय बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज बे मिसननि आन्डाराव 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय, बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय, बियो दिनै 9 आगस्ट आरो दिनै जागायदों। बेनि फाइनाला 13 आगस्टआव जाहैगोन। बे आरो बे एबार थामथि खेबाव जोङो आगान होबाय आरो बियो बोसोरफ्रामबो जालांबाय थागोन। जोंनि जिल्लानि सिङाव गासै मोनस्निथा दख'रा दं, मोनस्निथा दख'रानि सिङाव बियो जागोन। आरो जों गोजोननाय मोनदों, थांनाय बोसोराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय बे बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्जनि जि मोनसे मावथांखिनि 13 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय, बेखौ खुंजेनदोंमोन आरो बेवहाय चिरां जिल्लानिफ्राय जोङो बादायलायनानै चेम्पियनशिप जानो हादों। निस्सय जों एबारबो नैबे सानबानि हाबाफारिनि गेजेरजों जिल्लानि सिङाव मोनसे गोख्रों जों टिम सेलेक्ट खालामगोन आरो सायख'नानै मिरु एबसुआ जेब्लानाखि बे खेलाखौ बानजायगोन, अब्ला जों बाहाय बाहागो लाहैगोन गोख्रोङै। आरो बाहागो लानानै जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दं, जों एबारबो चेम्पियनशिपनि थाखाय जोङो मिजिंथिदों। आरो बे खेलायाव जोङो एसे गोसो थुलुंगाखांनायनि थाखाय गोबां नङाबाबो जोङो बेवहाय माखासे बान्थाफोरखौ जों दोननाय जादों। चेम्पियनशिपनि थाखाय जोङो बाहाय 20,000 नोगोद रां थागोन आरो बिथांमोननो ट्रफि थागोन आरो रानार्स आपनि थाखाय 15,000 नोगोद रां थागोन, बिथांमोननो ट्रफि थागोन। आरो बिनि अनगायैबो खेलाया जिहेथु सानबा जागोन, मोनफ्रोमबो खेलानि एगेन्स्टआव साफा साफा बय अफ the match जोङो बाहाय सायख'नाय जागोन आरो बय अफ the match बे गेलेगिरिनो 1000 नोगोद रां होनाय जागोन, ट्रफि होनाय जागोन बे मोनफ्रोमबो खेलायाव। बेनिफ्राय जोबथा फाइनाल खेलायाव जोङो बाहाय चेम्पियनशिप रानार्स आपनि अनगायैबो जोङो बय अफ the tournament जों सेलेक्ट खालामगोन आरो बिथांनो जों ट्रफि होगोन आरो 2000 जोङो नोगोद जोङो बान्था होनाय जागोन। आरो बेनि अनगायैबो मा होनो हाइस्ट स्करार बिथांनोबो जोङो ट्रफि होगोन आरो 2000 बान्था होनाय जागोन। आरो बेस्ट माने गलकिपार बिथांखौबो जोङो सायख'गोन आरो सायख'नानै 2000 नोगोद रां आरो ट्रफि होनाय जागोन।